नोंथांनिसिम साबायखर थाबाय लोगोसे बोखावै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुम सिबियारि खुंगा 17थि बोसोरसाल जुथुमा गगामुख दख'रानि जतिसपुराव जानाय जिथुनिखि साननैनि हाबाफारि बे साननैनि हाबाफारियाव जिथुनिखि माखासे मेहेरगोनां बिथांमोना लादों दा बेहाय आंखौ दिनै आलासि महरै लिंहरदों आलासि महरै लिंहरनानै आंखौ दिनै जिथुनिखि बानसा आफादनि दिहुननाय बिसम्बि बेखेवनो आंखौ बिबान होदों दा आं बेवहाय धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जानानै दिनै खोब गोजोननाय मोनदों जिथुनिखि जायखि जियानो जा धोरोमाव माखासे आसार खान्थि नियम खान्थि आरो धोरोम खान्थि बायदिसिना थायो दा बिथांमोना जिथुनिखि सुजु आफादनि गाहाय चेयारमेन जलेन चन्द्र बर' आरो सुजु आफादनि गाहाय नेहाथारि जोंहा कान्तेश्वर बर' बिथांमोननि जिथुनिखि हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोना सानै हरै गावसोरनि मावनांगौ खामानिखौ दोनथ'नानैबो बिथांमोना सेबखांदों बे सेबखांनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै बाथौ सिजौआरि जिथुनिखि बिसम्बि बे बिसम्बियाव माखासे बिथांमोना धोरोमनि आरो बायदिसिनानि बेलायाव लिरनानै दोनदों दा बे लिरनाया मोजाङैनो नुदों आरो आं दिनै जिथुनिखि बिसम्बि बेखेवनो खोब गोजोननाय मोनदों दा बे बिसम्बिनि गेजेरजों बर' रायजोफ्रा जाय बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना निस्सय बे बिजाबखौ फरायनानै न'खरनियानो जा समाजानो जा बायदिसिना माने दावगालांगोन होननानै आं माने आसा आं बेखौनो मेसेज होनो सानदोंदि जिथुनिखि नै दिनैनि जिथुनिखि बिसम्बिनि माखासे बेहाय लाइखङाव दङ लाइमोन जिथुनिखि दावगाबोनाय बे दावगाबोनाय बिथांमोना समाजखौ दैदेननायाव जाहाथे बारहावा गाज्रि सोमजिहोआ आरो जायफोरनिखि बारहावा गाज्रि सोमजिनाय जाहाथे बेनि गेजेरजों लाइमोन बिथांमोना जाहाथे बयखौबो माने सोदांनायाव लाबोयो आं बेखौनो बर' थुनलाइ आफादनि जानानै खावलायनाय थाबाय ধন্যবাদ আজি মোক মানে আনডিভাইডেড লখিমপুৰ জিলা বাথৌ মহাসভাই ইয়াত তেওঁলোকৰ বাথৌনি গুমুৰ এই কিতাপখন উন্মোচন কৰিবৰ কাৰণে মোক নিমন্ত্ৰণ জনাইছিলে মই খুব আজি ভাল পাইছোঁ যে বড়োসকলৰ ওচৰতে আমি একেলগে বাস কৰোঁ একেলগে থাকোঁ তেওঁলোকৰ স্বধৰ্ম নিজৰ ধৰ্ম নিজৰ ভাষা সংস্কৃতিৰ বিষয়ে তেওঁলোক বৰ সচেতন গতিকে আজি তেওঁলোকে ইয়াতে আনডিভাইডেড লখিমপুৰ জিলাৰ 11তম ত্ৰিবাৰ্ষিক অধিৱেশন অনুষ্ঠিত কৰিছে জ্যোতিষপুৰ গোগামুখত আৰু ইয়াত তেওঁলোকৰ এই মাউথপিচখন বাথৌনি গুমুৰ মোক মানে হেৰি কৰিবলৈ দিছে উন্মোচন কৰিবলৈ দিছে আজি এই কিতাপখনত তেওঁলোকে নিজৰ বাথৌ ধৰ্ম আৰু বড়োসকলৰ কৃষ্টি সংস্কৃতিৰ বিষয়ে বহুত ধুনীয়া ধুনীয়া কবিতা প্ৰবন্ধ আৰু অন্যান্য ৰচনা লিখিছে আৰু বাথৌ ধৰ্মৰ প্ৰতি মেছেজটো হ'ল এইটো খুব ভাল কথাটো হ'ল এতিয়া আমাৰ গোটেই ভাৰততে নিজৰ ধৰ্মৰ প্ৰতি মানুহৰ স্বধৰ্মৰ প্ৰতি খিলঞ্জীয়া ধৰ্ম ভাষাৰ প্ৰতি এটা সচেতনতা জাগ্ৰত হৈছে গতিকে তেওঁলোক বাথৌসকলে বড়োসকলক সমস্ত বড়ো সমাজক বাথৌৰ এনাজৰীৰে বান্ধ খুৱাই পেলাই লগতে সমগ্ৰ অসমৰ জনজাতি সকলোকো এই ক্ষেত্ৰত আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত সহায় কৰিব বুলি আমি আশা কৰিছোঁ।